जों बयबो बरफ जायगाफोरखौ एबा बरफ गोग्लैनायखौ नायनो समायना नुयो। नाथाय मिथिंगानि महरा समायनाब्लाबो माब्लाबा समाव फोजोबस्रांनायनि महर लायो। बेबायदिनो उत्तराखंडआव जादों मोनसे गिख्रंथाव मिथिंगायारि जाथाय। उत्तराखंडनि समलीआव बरफ दैमा बायनायनि जाहोनाव माना गामियाव मोनसे गिदिर जाब्रबथाय जादों, जायनि जाहोनाव सा 47 मावसाफोरा बरफआव फबसिन जादों। सा 57 मावसाफोरा बे जाथायजों भुगिनांदोंमोन, नाथाय सा 16 खौ रैखा खालामनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। आथिखालाव आईटीबीपी आरो गढ़वाल स्काउट हानजाफोरा बे जाब्रबथायनि रैखाथि हाबाफारियाव नांथाबनानै दङ। मिथिनो मोननाय जादों दि जाब्रबथायनि समाव गोबां अनजिमानि सरकारि नङै थिकादारनि मावथिफोरा बै जायगायाव खामानि मावगासिनो दङमोन। गासैबो मावसाफोरा बी आरो थिखाफोराव खामानि मावग्रा थिकादारफोरमोन। जेब्ला बरफ गिसिखायो, गासैबो मावसाफोरा होंगो दोंगो खारनो हमो। बिसोरनि माखासेया खारग'लांनो हादोंमोन, नाथाय सा 52 मावसाफोरा बरफजों फबसिन जादोंमोन। समलीनि जिल्ला मेजिस्ट्रेट सन्दीप तिवारीआ आईआरएसजों सोमोन्दो थानाय मावख'गिरिफोरखौ रैखाथि हाबाफारि मावफुंनो थाखाय गोनांथार दिथा होनो बिथोन होदों। माना गामि आरो माना पासनि गेजेराव सीमा लामा आफादनि साखाथियाव बरफ गिसिखानायनि खौरां मोननाय जादों होननानै जिल्ला मेजिस्ट्रेटआ फोरमायदों। रौनिया हानजानि थांलाय फैलायनि थाखाय लामानिफ्राय बरफ बोखारग्रा सा 52 मावसाफोरा जाथाय जानाय जायगानि साखाथियावनो दंमोन। दासिम बे जाथायाव रावनिबो सुबुंनि खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। रौनिया आईटीबीपी, एनडीआरएफ आरो एसडीआरएफनि रैखाथि हानजाफोरखौ जाथाय जानाय जायगायाव दैथायहरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। जों बयबो बरफ जायगाफोरखौ एबा बरफ गोग्लैनायखौ नायनो समायना नुयो। नाथाय मिथिंगानि महरा समायनाब्लाबो माब्लाबा समाव फोजोबस्रांनायनि महर लायो। बेबायदिनो उत्तराखंडआव जादों मोनसे गिख्रंथाव मिथिंगायारि जाथाय। उत्तराखंडनि समलीआव बरफ दैमा बायनायनि जाहोनाव माना गामियाव मोनसे गिदिर जाब्रबथाय जादों, जायनि जाहोनाव सा 47 मावसाफोरा बरफआव फबसिन जादों। सा 52 मावसाफोरा बे जाथायजों भुगिनांदोंमोन, नाथाय सा 16 खौ रैखा खालामनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। आथिखालाव आईटीबीपी आरो गढ़वाल स्काउट हानजाफोरा बे जाब्रबथायनि रैखाथि हाबाफारियाव नांथाबनानै दङ। मिथिनो मोननाय जादों दि जाब्रबथायनि समाव गोबां अनजिमानि सरकारि नङै थिकादारनि मावथिफोरा बै जायगायाव खामानि मावगासिनो दङमोन। गासैबो मावसाफोरा बी आरो थिकाफोराव खामानि मावग्रा थिकादारफोरमोन। जेब्ला बरफ गिसिखायो, गासैबो मावसाफोरा होंगो दोंगो खारनो हमो। बिसोरनि माखासेया खारग'लांनो हादोंमोन, नाथाय सा 52 मावसाफोरा बरफजों फबसिन जादोंमोन। समलीनि जिल्ला मेजिस्ट्रेट सन्दीप तिवारीआ आईआरएसजों सोमोन्दो थानाय मावख'गिरिफोरखौ रैखाथि हाबाफारि मावफुंनो थाखाय गोनांथार दिथा होनो बिथोन होदों। माना गामि आरो माना पासनि गेजेराव सीमा लामा आफादनि साखाथियाव बरफ गिसिखानायनि खौरां मोननाय जादों होननानै जिल्ला मेजिस्ट्रेटआ फोरमायदों। रौनिया हानजानि थांलाय फैलायनि थाखाय लामानिफ्राय बरफ बोखारग्रा सा 52 मावसाफोरा जाथाय जानाय जायगानि साखाथियावनो दंमोन। दासिम बे जाथायाव रावनिबो सुबुंनि खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। रौनिया आईटीबीपी, एनडीआरएफ आरो एसडीआरएफनि रैखाथि हानजाफोरखौ जाथाय जानाय जायगायाव दैथायहरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9707457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।